खुलुमबाय एसबी बड' निउज चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय आं सिबिरानि ब्रह्म सानसेनि खौरां नायनो मोजां मोनग्रा गासै रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि एसबी बड' निउज चेनेलाव गिबियावनो बरायग्रोनानै लाबाय दिनैनि खौरांफोरखौ नोंथांमोननो आङो मिथिहोनो आखायाव लादों नोंथांमोना अननानै खौरांखौ जोबजासे खोनासंगोन होननानै मिजिंथिबाय जानो गोनां विधानसभा बिसायख'थिनि थाखाय अक्ट'खौ फोसावनानै होबाय बिसायख'थि आय'गा फैगौ 9 एप्रिलाव रायजोआव विधानसभा बिसायख'थिनि भट होनाया जागोन लोगोसेनो नमिनेशन होनायनि जोबथा अक्ट'आ 23 मार्च नमिनेशननि सायाव नायबिजिरनायनि अक्ट'आ 24 मार्च आरो नमिनेशन बोखारनायनि जोबथा अक्ट'आ 26 मार्च काउन्टिंआ 4 मेआव जागोन बिसायख'थिनि गासै खामानिया 6 मेनि सिगांनो जोबनो नांगोन फैगौ 9 एप्रिलाव बिसायख'थिनि भट होनाया जागोन बिसायख'थिनि अक्ट' फोसावनायनि सिगांनो माखासे राजखान्थि दोलो जेरै कंग्रेस रायजो दल आरो गुबुन राजखान्थि दोलोआ माखासे बिजाथिफोरनि मुंनि फारिलाइखौ फोसावखाबाय थिग बेबायदिनो इउपिपिएल राजखान्थि दोलोआबो दिनैनि सानाव बेलासे 3 रिंगानि उनाव गिबि खोलोबनि बिजाथिफोरनि मुं फारिलाइखौ फोसावनानै होगोन होननानै फोरमायथिदों इउपिपिएलनि दैदेनगिरि राजु नार्जारिया ओजोंहाय बिपिएफ राजखान्थि दोलोआ बिजाथि हास्थायनायफोरनि एप्लिकेशनखौ आजावनाय जागासिनो दङ नाथाय फाइनाल सेलेक्शन खालामनो थाखाय बिपिएफ दोलोनो 1 सप्ताहसो समय नांबावगोन होननानै फोरमायथिदों हाग्रामा महिलारि बिथाङा थिग बेबायदिनो बिजेपि राजखान्थि दोलोनिफ्रायबो दासिमबो बिजाथिफोरनि मुं फारिलाइखौ फोसावनानै होथ'वाखै मैयानि सानाव चिरां बङाइगाव जिल्लाजों लोगोसे आसामनि दाब जायगायाव गोबां सारअन्थाइ गोग्लैदों गोबां जायगायावनो सारअन्थाइया गेदेर आरो गोबां रोजा गोग्लैदों जायनि जाहोनाव गोबां खहा जानायखौ खौरां मोननाय जादों थिग बेबायदिनो आबाद फोथारावबो तरमुज आबादा गोबां खहा जादों होननानै मिथिनो मोननाय जादों बेनि अनगायैबो गोबां थिंनि न' गब्लंनायखौ नुनो मोननाय जादों बेनि अनगायैबो आसामनि दाब जायगायावनो गोबां बारहुंखा बारदों बारहुंखा बारनायजों गेदेर दंफां लाइफांफोरा बायसिनदों न' बांनि थिं बिरखारदों मैयानि सानाव उदालगुरि मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालखौ गायसनगोन मानोना आं बेखौ सिएमनिफ्राय बिनानै लाबोदों बड'लेण्ड इउनिभार्सिटि केम्पासखौ आं गायसनदों बड'लेण्ड गोजोन गोरोबथानि उनाव बर'नि गेजेराव गोरोबलायैखौ आं फोजोबदों दिल्लीयाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङाव लामा बानायदों एसेबां गेदेर खामानि आरो एसेबां गेदेर थांखिखौ आं लाबोदों बे खोथाखौ बुंथियो दिपेन बर'आ फोरमायथिनो गोनांदि दिपेन बर'आ इउपिपिएल दोलाव हाबनायनि उनाव गोबां खोथाफोर फोरमायथिदों रायजो राजानि सिगाङाव बिथाङा मा फोरमायथिदों बेखौ नोंथांमोननो मिथिहोनो आखायाव लाबाय बिथाङा फोरमायथिदों दि आं नोंथांमोननि फिसाया बिचारनि महरखौ सोलायहोगोन आरो उदालगुरिनि महरखौ सोलायहोगोन गिबि राजखान्थिनि आगानाव आं नोंथांमोननि थाखाय रिस्क लानानै फैदों साख्रि गारनानै फैदों फरायसा आफादखौ बिदाय होनानै फैदों आरो सात्रनि राजखान्थिखौ बिदाय होनानै आं फैदों दा आं हारि राव धोरोमनि खामानिखौ मावगोन आरो आंखौ फोथायहोनानै बुंथियो दिपेन बर'आ फैबाय थानाय 5 बोसोराव 2027 बा 28 उदालगुरियाव मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालखौ जेरैखि जाया गायसनगोन मानोना आं बेखौ सिएमनिफ्राय बिनानै लाबोदों उदालगुरि कलेजखौ इउनिभार्सिटि बानायनायनि बिबाना आंनि बड'लेण्ड इउनिभार्सिटि केम्पासखौ आं गायसनदों बड'लेण्ड गोजोन गोरोबथानि उनाव बर'नि गेजेराव गोरोबलायैखौ आं फोजोबदों दिल्लीयाव उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखा बानायदों आरो बिथांनि मुङाव लामा बानायदों एसेबां गेदेर खामानि आरो एसेबां गेदेर थांखिखौ आं लानानै फैदों रायजो राजानि थाखाय आरो हारिनि थाखाय होननानै बुंथियो दिपेन बर'आ रायजो राजाफोरा जाहाथे फोथायो आरो अननाय होयो बेनि थाखायबो खावलायो दिपेन बर'आ विधानसभा बिसायख'थियाव आंखौ जायखि बियाबाव होआथों मानो बे बियाबजों लोगोसे गुबुन बियाबनि थाखाय आइवाइ न' गोदान होनाय सेल्फ हेल्प ग्रुपनो होनाय महिला उद्यमिता आसनि बायदि होनायनि खामानिखौ आसाम सरकारनिफ्राय लानानै फैगोन होननानै बुंथियो दिपेन बर'आ थांनाय बिटिसि बिसायख'थियाव इउपिपिएल जेननाया इउपिपिएलनि दाय नङा नंखाय खोथा बुंनानै आरो रायजो राजानि भटखौ लानानै सोरबाया देरहादों होननानै बुंथियो दिपेन बर'आ जेरैबो जेथिंबो दा आसामाव राजखान्थिनि गुदुं बार माखासे दैदेनगिरि आरो मावथिफोरा इउपिपिएल दोलो एंगारनानै बिपिएफ दोलोआव हाबदों ओजोंहाय दिपेन बर' बिथाङा एबसुनि आफादगिरिनि बिबान एंगारनानै इउपिपिएल दोलोआव हाबदों इउपिपिएल दोलोआव हाबनायनि उनावनो बिपिएफ दोलोनि हेंथा बुंनायनि सायाव हाग्रामा महिलारि बिथाङा बुंथियो दि दिपेन बर'आ एबसुनि आफादगिरि बर' हारिनि फरायसा आफादनि आफादगिरिमोन दा बिथाङा बे बिबाननिफ्राय रिजाइन होनानै बिसायख'थि गेलेनो नागिरदों नाथाय बिथांनो सोर भट होगोन जुदि बिथाङा खामानि मावोब्ला खालि बर' समाजनि थाखायल' खामानिखौ मावगोन असमिया बेंगलि मुस्लिमनि थाखाय बिथाङा माबोरै खामानिखौ मावगोन होननानैबो बुंथियो हाग्रामा महिलारिया खाम्फा बरगयारिनि उनाव चन्दन ब्रह्मआ इउपिपिएल दोलो एंगारनो थांखि लाबाय इउपिपिएल दोलो एंगारखांनायनि उनाव बिपिएफ दोलोआव हाबगोननि आसा दङ फोरमायथिनो गोनांदि इउपिपिएल दोलो एंगारनो थाखाय चन्दन ब्रह्मआ इउपिपिएलनि आफादगिरि प्रमद बर'निसिम रिजाइनेसन लेटार गथायदों राजखान्थि आरो सानस्रि बा सान्थौआ गोरोबलायैनि थाखायनो
UPPLनि जि बाहागोफोर बे बाहागोफ्राव बाहागो लानो हानाय नङा बा बाहागो लानो हायाखै होननानै फोरमायथियो चन्दन ब्रह्मआ। आंनो जि पस्ट होदोंमोन बे पस्टनिफ्राय आरो मेम्बारनिफ्राय बेनिखायनो रिजाइन होनो थांखि लाबाय होननानै लाइजामनि गेजेरजों मख'दों चन्दन ब्रह्मआ। चन्दन ब्रह्मनि अनगायैबो बावखुंग्रि बियाबनि UPPLनि बारग' TCLCCनि मासिगिरि सन्जय नार्जारि बिथाङाबो UPPL दोलोखौ एंगारनानै BPF राजखान्थि दोलोआव हाबबाय। बावखुंग्रि बियाबनि BPFनि MCLA धनेश्वर गयारिनि दैदेननायाव UPPLनि बारग' TCLCCनि मासिगिरि सन्जय नार्जारिजों लोगोसे मेम्बार आरो गुबुन गुबुन सोद्रोमाफोर गासै 750 UPPL दोलोखौ एंगारनानै BPF राजखान्थि दोलोआव हाबदों। बावखुंग्रि बियाबनि MCLA बिथाङा फोरमायथिदों दि बावखुंग्रि बियाबनि रायजो राजाफोरखौ UPPL दोलोआ नासयदोंमोन। सिगांनि समाव बावखुंग्रि बियाबनि सिङाव UPPL दोलोनिया 25% भटार दंमोन। दा बेखौ खम खालामनानै 7-8 जौखोन्दोआव लाबोनाय जाबाय। सिगांनि समाव 14,000 भटार दंमोन। दा 6,000 भटारल' दंसै होननानैबो फोरमायथियो। ओजोंहाय UPPL दोलो एंगारनानै BPF दोलोआव हाबनाय सन्जय नार्जारि बिथाङा फोरमायथियो दि आंबो सिगां एबसुआवनो दंमोन। एबसुनिफ्राय UPPLआव फैदों। UPPLआव थानानै बावखुंग्रि बियाबनि जौगानायनि खामानि मावनो गोबां आसा दंमोन, जाय जाफुङासै होननानै फोरमायथियो। विधानसभा बिसायख'थिनि थाखाय अक्ट' फोसावबाय। नाथाय NDAआव थानाय दोलोफ्रा बबे बियाबाव गेलेगोन आरो मोनबेसे बियाबाव गेलेगोन बेखौ दिनैसिमबो रोखा खालामाखै। जायखौ लानानै UPPL दोलोआबो गोनो गोथोआव दङ। जायनाखि UPPLआबो NDAनि बाहागोमोन, नाथाय दिनैसिमबो NDAआव UPPLआ दंना गैला बेखौ लानानै रोखा खालामाखै NDAनिफ्राय। बेखौ लानानै UPPLनिफ्राय आसाम BJPनि आफादगिरि दिलीप सयकियानिसिम लाइजाम लिरदों। लाइजामाव बेखौनो लिरदों दि फैगौ विधानसभा बिसायख'थियाव NDA एलायन्सआव UPPLनि स्टेटासआ मा, अदेबानि NDAआव UPPLआ एलायन्स हिसाबै दंना गैया बेखौ जाहाथे फर्मेलि फोरमायो, बेनि थाखाय लाइजाम हरदों UPPL दोलोनिफ्राय। बे विधानसभा बिसायख'थियाव BTC सोरखाराव गिथावना थासारि फैगोन, जाय थासारियाव थावरिनो हानाय नङा BPF दोलोआ। बे खोथाखौ बुंथियो UPPLनि MP रोनगोरा नार्जारि बिथाङा। MP रोनगोरा नार्जारि बिथाङा बेखौनो बुंथिदों दि बे जानो गोनां विधानसभा बिसायख'थियाव BTC सोरखाराव गिथावना थासारि फैगोन, जाय थासारियाव थावरिनो हानाय नङा BPF दोलोआ। BPF सोरखारा 5 बोसोरबो थांनाय नङा, बे खोथाखौबो बुंथियो बिथाङा। लोगोसे बुंथिबावो दि बे विधानसभा बिसायख'थियाव UPPLनिफ्राय 10 MLA देरहाहोगोन आरो सोरखार दानायाव आसाम सोरखारखौ मदद होगोन। थांनाय BTC बिसायख'थियाव UPPLआ जेनदों बेखौ जों मानियो, नाथाय फैबाय थानाय MLA बा विधानसभा बिसायख'थिनि गेजेरजों UPPLआ गोहोआव फैफिननायनि मोनसे सुबिदा दङ बा लामा दङ, बेखौ फोरमायथियो बिथाङा। थांनाय BPFनि 15 बोसोर सोरखाराव गावसोरनि गोसो बायदियै बिथांमोनहा सालायदों। 5 बोसोर प्रमद बर'नि सोरखार फैनाय लोगो लोगो गोजोना फैबायमोन। जाति जनगोष्ठीनि गेजेराव गोरोबलायनाय अनलायनाया फैबायमोन। नाथाय BPFआ सोरखाराव फैनाय लोगो लोगो गोरोबलायि, बुलाय सोलाय आरो हारि माहारिनि गेजेराव दावराव दावसिया फैफिनदों होननानैबो बुंथियो बिथाङा। लोगोसेनो बिथाङा बुंथिबावो दि फैबाय थानाय विधानसभा बिसायख'थियाव UPPL दोलोनिफ्राय 10 MLA देरहाहोनानै लांगोन, जेराव आसाम सोरखारा UPPLखौ एंगारनानै सोरखार दानो हानाय नङा आरो 10 MLA देरहाखांनायनि उनाव UPPLनि गिबि कन्डिशना बेनो जागोन BPF सोरखारनि गन्डगल बेखौ बन्द' खालामनांगौ आरो जोंखौ गारनानै BTC सोरखारा जेबो सालायनो हानाय नङा, BTCखौ जोंनाव सोंनानैसो सालायनो नांगोन होननानैबो बुंथियो बिथाङा। खौरांखौ जोबजासे नायनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। गाबोननि समाव आरोबाव जों बेबायदिनो गोदान खौरांजों लोगोसे लोगो मोनफिनगोनखौ मिजिंथिबाय। गोजोन्थों।